Hello, all my dear friends. आं दायो फंबायमोनजों फानबारि बाजाराव बेरायनो थांफानो ओंखारदों। नोंथांमोना आंनि ब्लग भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो। दिनैसो फार्स्ट डे ब्लग भिडिअआ लोगोफोर। थांबाय थानोसै, नोंथांमोनाबो जोंनि भिडिअखौ नायबाय थादो। गोमो गोथां बाथगां दखना गाननानै रेगे रेगां आगरनि जोमग्रा जोमनानै आखायाव फेलेथि बेग आरो फाइल लानानै बबेनि जाखो नोंसैनाय खानाय बानाय दिनैबो रिक्सा सायाव गाबोनबो अट' सायाव मानि थाखाय थांलाय फैलाय आगै क'क्राझार टाउनावलाय क'क्राझार टाउनावलाय गोमो गोथां बाथगां दखना गाननानै रेगे रेगां आगरनि बेयाव आलायारन थियेटारनि रिहार्सेल सोलिगासिनो दं लोगोफोर। नोंथांमोना नायनो गोसोबा फैनो हागोन। लेखा फराखौबा मा रोंगौ आखायाव बेग फाइल लाबथिंबायनानै अफिस अफिस गिदिंबाय गोरा आगै DRDA अफिस PTC अफिस स्किम साख्रिनि सुलाद लायै लायै ददेरे बैसोखौ ओरैनो अफायलांहोनोसै नामालै आगै ददेरे बैसोखौ ओरैनो अफायलांहोनोसै नामालै गोमो गोथां बाथगां दखना गाननानै रेगे रेगां आगरनि जोमग्रा जोम फाइनालि जों दा बाजाराव हाबबाय। दानिया बाजाराव एसे खरस खालामहैलाबायनोसै। साख्रि स्किमनि सुलाद लानायखौ ज्राब गारदो सिनाय ज्राब गारदो जरा जुलि स्किम दानिया पेपार बेदर अमा एसे लाबाय आरो बिनि उनाव फंबाय सासेया खानाय सिनजाहैबाय। बिनि उनाव दसे थानानै न'आव फैफिनबाय।